हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोना बै बारिखौ नुनानै साननो हागौ जे आं बबेयाव फैदों लोगोफोर आं गामियाव दंफैयो एसे बेनिखायनो गामियाव फैनायलाय एसे गामिखौनो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आङो एसे एक्सप्लर खालामनो नाजागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो जेसेबां हागौ आं नोंथांमोननो मोजाङै दिन्थिनो नाजागोन थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै कमला फिथाइ थायना दङ एबार एसे मोजाङैनो थायदों वाव दङ थाइसाबदों आरो बै नायरें जुमब्रा ना मा होनो बेखौ थायना दङ लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ एसे गामिनि सकखौ दिन्थिना लाना फैनि ओमफ्राय आगैखौबो स्कुलसिम दोनलांगोन आरो नायलांबाय थादों नोंथांमोना जोंनि गामिनि माबाखौ एसे नाजाराखौ जों दा नै सक मोनफैबायानो खदालपार सक ओरैनो नामा खदालपारा सक आरो बेखौ माने हारसाफ्रा खदालपार दोनबाय ना दिनै बोथोराबो मोजां जों दा नै आगदाखै थांगोन ना आगदाखै सरि आगसिखै दा आंनाबो गोरोन्थि जादों मा बबेसिम थांगोन जोङो कुमारिकाटा बाप रे बाप बरिया बै भुटान हाजो सेर सेर बेनो मेन सकआ बैबो मोनसे हारसा मिडियाम स्कुल नामा बियो बर' मिडियामबो दङ नामा हारसाबो मिक्स दङ आरो बेयाव ओमफ्राय बेनो जोंना सकआ बारा गिदिर नङा बे दासिम मानो गिदिर जायाखै आं मोनथिया माने रिजनखौ मालायनो दे आगै थांदो दे दे जागोन दे कुमारिकाटा मोनफैनानै आगैखौ माने स्कुलाव दोनबाय आरो आगैया स्कुलसिम थांबाय ओमफ्राय जोङो न'सिम थांफिननोसै थांफिननाय ओमफ्राय गामिनि एसे भिडिअखौ माने नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन आरो थांगासिनो जोङो नोंथांमोना एसे नायलांबाय थाबावदो बेनो मेन कुमारिकाटा बाजार बैथिंजाय जायो फेमास आरो ओरैबायदि गिदिर माने गिदिंख' हाजोबा आरो जोबोर गिदिर जायो आं फैबाय खनसे फैफेरबाय बे खनसे फैनायानो आरो उनाव फैनो गोसो दंबावो फैबावगोन जुदि समफोरा मिलायोबा बेनो मेन कुमारिकाटा बे बासफोरा डाइरेक्ट गुवाहाटीसिम थाङो कुमारिकाटा टु गुवाहाटी ओमफ्राय बरपेटा साइडखैबो थांनाय दङ आरो बन्द जाबाय सिनेमा हलमोन बन्द जाबायना लोगोफोर माने दिनै थान्दा आरो बोथोरा ओमफ्राय आं दिनैसो फैदों नालाय माने भुटान हादर खाथिखाय थान्दा नामा सानदोंमोन आरो नङा होनोबाथाय बिदि गरमानो बिथिंजायबो ओमफ्राय दिनै माने मोजां आरो बोथोरा थान्दा एसे अखाबो हाहांदोंमोन दा गैथ'ला मोजां नांदों फैनानै बोथोराबो जोबोर मोजां दिनै लोगोफोर जोङो माने सानैसो पेसेन्जार मोनब्ला माने लांफागौमोन आरो 10-20 थाखा ओंखारगौमोन गैया रावबो खालि गोजानाव थांगोन नामा बेनिखाय बासजों थांगोन आरो बिसोरो बेनिखाय गैया मोनाखै थांगासिनो जोङो मोननायबा मोजां जागौमोन जों दा एसे गामिनि भितर साइडखै फैदों एसे एक्सप्लर खालामनो होननानै
मा मा नुयो नायनोसै एसे थांबानो जोङो बाथौ मन्दिर मोनगोन नामा बाथौ मन्दिर मोनसिगोनानो जों औ एसे हाग्रा जाना दङ दैज्लांखाय साफा खालामाखै नामा ना मुलि होदोंमोननो थैयाखै लामाया एसे गाज्रि आरो बेनिखाय माने मजा नाङाखै गारिया जार्किं जागासिनो दङ बा थांगोन ना थाङालै बेयाव गाद्दा माथो थांगोनलै बैनो बाथौ मन्दिरा बानायगासिनो कनस्ट्राक्सन जागासिनो बेनो गामिनि बल फिल्डआ बेयाव गथ' गथाय गेलेयो आरो माने आगोलनि दिनाव माने मा जायोमोन लोगोफोर गासैबो माने ज' जानानै गेलेनो फैयोमोन नाथाय दा मा जायो गावबा गाव न'आव हाबनानै मबाइलावसो फ्रि फायार पाबजि बिदि गेलेयो आरो बेफोर माने हेल्थनि थाखाय जोबोर गाज्रि आरो हेल्थनि थाखाय गावनि मेगननि थाखाय गाज्रि हायोबा जिमान हायो जोङो फिजिकेलि माने गेलेनांगौ आरो बिदि फिल्डआव ओंखारबोनानै जुदि नोंथांमोना आंनि खोथाखौ मोजां मोनदोंबा एबा भिडिअखौ दासिम नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोफोर ओमफ्राय दा जों थांगासिनो गामिनि आरो भितराव मा होनो आदिबासी गामि कलियापुर आदिबासी गामि माने सावतालफोरनि गामियाव आरो जुदि नोंथांमोना सावतालफोरनि न' नुफेराखैबा एबा गामि नुफेराखैबा दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों नुसिगोन आरो नोंथांमोना बेनिखायनो एसे धैर्य हमबावदो नायबाय थाबावदो एसे गोलाव जागोन भिडिअआ थेवब्लाबो माने नायबाय थादो माने आदिबासी भाषायाव आरोना आं माबा मोनसे बुस्थु लानो होदोंमोन नाथाय बियो बावगारलांबाय बेखौ आं आदिबासी रावाव मा बुंगोन ओइटा काइना नाय ललि रे ओइटा किय नाय ललि रे बिदि नामा रोङा आं ओरैनो ट्राइ खालामदों आरो बुंना नायदों वाव चलो चलो आज देखने के लिए मिलेगा आदिवासी गांव बै गोजानाव नुहुरनाया भुटान हाजो हिमालय नंद्राया भुटान हाजो जा गोजौ गोजौखा बै नोंथांमोना नुहुरदोंना नुहुराखैथाय फाइनालि जोङो फाइनालि जोङो आदिबासी गामि मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोन न'खौ दिन्थिगासिनो आरो गामिखौबो दिन्थिगासिनो लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बाय बाय